बे अन्थाइनि सायाव आंनि मण्डलीखौ फसंगोन जोङो दिनै बे आयदाखौ नोजोर होनानै दसे सम सोलोंनि दिनैनि सानजौफुनि दिनाव जेसेबांनाखि इसोर खुलुमनो फैबाय नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो सानजौफुनि गोजोननायखौ जासिनाय थादों जोङो गोख्रैनो इसोरनि रावाव जों आवगायलांनि नोंथांमोनहा बाइबेल दङब्ला माथाइनि लिरनाय 16 आयदाय 18फोरखौल' आङो फरायनो हास्थायदों बेयाव बेबायदि लिरनाय दङ बेनिखायनो आङो नोंखौ होनो नोङो पितर बेनि ओंथियानो जाबाय अन्थाइ बे गोगोम अन्थाइनि सायाव आङो आंनि मण्डलीखौ फसंगोन सैताना बेखौ माब्लाबाबो फेजेननो हाथारनाय नङा बे इसोरनि बाइबेलखौ बुजिनो थाखाय फै जों इसोरनियाव प्रार्थना खालामो जोंनि गोजौ सोरगोआव थानाय इसोर जिउ आफा जोङो नोंखौ हामबाय होनदों नोङो जोंनि इसोर नोङो जोंनि प्रभु नोंसो जोंनि जगायगिरि इसोर नोंसो जोंनि रैखागिरि इसोर नोंसो मण्डलीखौ फसंगिरि इसोर नोंनियावसो जोंनि जिबन दङ आफा दिनैनि दिनाव जोङो दसे सम नोंनि बाइबेलखौ सोलोंनो ज' जादों प्रभु नों आंखौ नोंनि पवित्र आत्माजों सुफुंनानै खोथा बुंदों जाहाथे नोंनि फिसाफ्रा जों बयबो समानै नोंनि रावनि गेजेरजों आशीर्बाद मोननाय बायदि गासैबोनि लागै हामबाय होनायजों जिसुनि मुङाव बियो आमेन जोङो बयबो मिथिगौ जों ख्रिस्टियानफोरनि मोनसे हास्थायनाया जोंनि न'फोरनिफ्राय जोंनि गिर्जा न'फोरखौ एसेब्लाबो साबसिन जोङो मोननो लुबैयो मैयानि दिनाव आं बेखौनो बुंदोंमोन दायोहाबो मोनसे हास्थायनाय दङमोन हे मा जाखो बेलाय आङो केदार दंफांजों लुनाय न'आव थायो मोजांथार न'आव आं खामायनानै दङ नाथाय मानो आंनि इसोरालाय जाय इसोरा आंखौ बे गेदेर रेसपन्सिबिलिटिखौ होबाय बे इसोरा जोंखौ दैदेननानै लाबोदों बे इसोरनि लड़ाइनि बाक्साखौ दोननो थाखाय मानो जोंलाय थांखुआवसो दोनखो गमामाया आंनि इसोरनि लागै मोनसे गेदेर न'खौ लुनो हास्थायदों बे आयदाखौ जोङो गांसेनि इतिहास 28 अध्याय 2 पद आरो गांनैनि सामुएलनि 7 अध्याय 2 निफ्राय जोङो नायदोंमोन गांनैनि सामुएलनि 7 अध्याय 2 आव दायुद राजा बेबायदि बुंदोंमोन नायदो आङो केदार बिफांफोरजों लुजानाय न'आव खामायदों नाथाय इसोरनि लड़ाइनि बाक्साखौ दोननो थाखाय जोङो थांखुआवसो दोननाय जादों दायुद राजाहा गोसोआव अशान्ति जादों गोसोआव गोजोननाय मोनाखैमोन जोङो बेबायदि थांखुआव जोंनि लड़ाइनि बाक्साखौ दोननानै इसोरनि होनाय लड़ाइनि बाक्साखौ जों दोननानै माबोरै जोङो इसोरजों जों सोमोन्दो लानो दहाय जोंनि मानगा सेक्रेटारिया बुंदों जेब्ला जोंनि गिर्जाया बायलां जिलां जाबायमोन जोङो गोसोआव गोजोननाय मोनाखै जों अशान्ति जादोंमोन जोङो बे गंसे मोजांथार मण्डली न'खौ जों लुफुंनो थाखाय जों नाजादोंमोन आसनि लादोंमोन प्रार्थना खालामदोंमोन इसोरा जोंनो नांगौ बायदि राइट टाइमाव जोंनो बे खाबुखौ होबाय जोङो जगायबाय इसोरनि जगायनाया जेब्लायबो अन टाइम इसोरनि मावनाया जों ख्रिस्टियानफोरनि जिबनाव जेब्लायबो राइट टाइमाव बियो मावो गोबां समाव जोङो देरि जाबाय सानो गोबां समाव जोङो बांद्राय गोख्रैद्राय जाबाय जों सानो इसोरा जेब्ला खामानि मावो इसोरा जोंनि जिबनाव जोंनि न'खराव जोंनि मण्डलीयाव राइट टाइमाव बे खामानि मावनो हाग्रा इसोर बे इसोरा जोंनि बे मण्डलीनि गाबनायखौ नुदों बे मण्डलीनि दाहा जानायखौ नुदों बे मण्डलीनि निराशा जानायखौ नुदों बे मण्डलीनि जुजिनांनायखौ नुदों आरो इसोरा बे मण्डलीखौ गोदान बोलो होनानै गोदान स्ट्रेंथ होनानै आरोबाव इसोरा लांनो हास्थायदों दहाय जेब्ला लाइमोनफ्रा मेथाइ खनदोंमोन जोङो बे मण्डलीखौ लाखिगोन लाइमोनफोर मेथाइ खननायल' नङा नोंथांमोना बे मण्डलीखौ लाखिनांगोन खननायजोंल' नङा नोंथांमोना बे मण्डलीनि थाखाय गसंनांगोन खुन्थिया जानानै जोंनि दैदेनगिरिफ्रा बे लेभेलाव बे मण्डलीखौ लाबोबाय आरोबाव गोजौआव लांनायनि दायित्व गोजौथिं आवगायलांनांगौआ जों लाइमोनफोरनि बिबान जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलाफोरजों रायलायदोंमोन जिसुआ गावनि सेलाफोरनियाव मोनसे सोंलु सोंदों जेब्ला जोङो माथाइनि लिरनाय 16 अध्याय 13 निफ्राय 14 जोङो नायो 13 पदआव जिसुआ गावनि सेलाफोरनो सोंदों मानसिफ्रालाय आंखौ सोरखौ होननानै सानो 13 पदआव बेबायदि लिरनाय दङ मानसिनि फिसाज्लायालाय सोर
बेनि बाथ्रा मानसिफ्रा मा बुङो जिसुआ मिथिनो लुबैदों गावनि सोमोन्दै मानसिफ्रा मा बुङो जों बयबो समाव जोङो मिथिनो हास्थायो आंखौ मानसिफ्रा मा होननानै बुङो मानसिफ्रा आंनि सायाव माबायदि फिडबेक होयो जिसुआबो गावनि सेलाफोरनाव सोंदोंमोन बे समाव सुइदुपदाव सेलाफ्रा बेबायदि बुंबाय खायसेया होनो जन दा बेप्टिस्टमा खायसेया होनो एलिजा गुबुनफ्रा होनो जेरेमिया नङाब्ला नाबिफोरनि सासे नैथि समावल' जिसुआ सोंबावबाय बिसोरनियाव दानि स्पेसिफिक पिटरनियाव थांनानै सोंबाय मानसिफ्राथ' आंखौ बेबायदि बुङो नाथाय पिटर नोंलाय आंखौ मा होननानै सानो जेब्ला जों सल'पदआव नायो सल'पदआव जिसुआ पिटरखौ सोंदों पन्द्रपदआव आरो सल'पदआव पिटरा जिसुखौ बुंदों नोङो मसीह गोथां इसोरनि फिसाज्ला किं जेम्स भार्सनआव बुंदों You are the Christ. नोंनो ख्रिस्ट'आ नोंनो मसीहआ बे समाव जिसुआ पिटरखौ बुंदों हे पिटर साबायस नों जे बे खोथाखौ बुंनो हाबाय बियो नोंनि मानसिनि बोलोजों नोङो बुंनो हायाखै नोंनि साननायजों जायाखै नाथाय इसोरा नोंजों लोगोसे थानानै नोंनो बुंनो होनायखाय नोंखौ हेफाजाब खालामनायखाय नोङो बे खोथाखौ बुंनो हाबाय बै समाव जोंखौ सोङोमोनब्ला हे आमुखा हे आमुखि नोङो आंखौ सोरखौ होननानै सानो बे समाव जोंबो बै मानसिफोर बायदि बुंगौमोन नामा बियो नाबिफोरनि गेजेराव सासे बियो सोरबा गोनां सासे मावग्रा मानसि जोंबो बै मानसिफोर बायदि बुंगौमोन जानो हागौ दिनै जों पिटरनि बुंनायखौ मिथिनायखाय जोङो सहज मोनदों नाथाय पिटरा इसोरनि बोलोजों इसोरा बिनो नुजाथि होनायखाय पिटरा बुंनो हादों जे नोङो ख्रिस्ट' नोङो मसीह होननानै पिटरा बुंदों जेब्ला पिटरा बे सोदोबखौ बुंबाय बे समावसो जोङो इसोरा मण्डलीखौ माबोरै स्थापन खालामो बेखौ बियो प्रकाश खालामनानै बुंनो नागिरबाय जेब्ला 18 पदआव जोङो फरायो बेयाव जिसुआ पिटरखौ बुंबाय पिटर बे अन्थाइनि सायाव आङो आंनि मण्डलीखौ लुगोन ग्रीक सोदोब पिटर माने पाट्रसनि ओंथियानो जाबाय the rock stone अन्थाइ रक होननानै बुङोब्ला जोङो थरसेल' अन्थाइखौ जोङो बुजिया जे हाजोआव जों गेदेर अन्थाइफोर नुयो जाय अन्थाइफ्रा बिराद गिदिर गिदिर रकि माउन्टेन होनो जायखौ हाजोनि अन्थाइनि मोनसे हाजो बेजों बुजायदों जे पिटर नोङो अन्थाइ बे अन्थाइनि सायाव आङो आंनि मण्डलीखौ फसंदों जिसुआ जेब्ला बे सोदोबखौ बुंदोंमोन जिसुआ बुङाखै जे पिटर आङो नोंनियाव आंनि मण्डलीखौ फसंगोन नाथाय जिसुआ बुंदोंमोन पिटर नोंनि बे बुंनायनि सायाव नोंनि बे कनफेशन अफ फेथ नोंनि आंखौ स्वीकार खालामनाय फोथायनायनि स्वीकार लानायाव सिमान लानायाव आंनि मण्डलीखौ फसंगोन जिसुआ बुङाखै पिटर आङो नोंनियाव मण्डलीखौ फसंगोन किन्तु जिसुआ बुंदों नोंनि फोथायनायनि सिमान लानायाव आं बे मण्डलीखौ स्थापन खालामगोन जों फोथायारिफ्रा जों परित्राणखौ जों माब्ला मोनो सासे व्यक्तिया गावनि धोरोमनिफ्राय गिदिंनांगोन जिसुखौ बे फोथायनांगोन नाम्बार 1 आरो बेखौ बे आजावनांगोन थिग बेबायदिनो जिसुआ पिटरखौ बुंदों नोंनि फोथायनानै सिमान लानायाव आंनि मण्डलीखौ फसंगोन बे गेदेर फोथायनाय हाजोनि अन्थाइ बायदि गोगोम फोथायनाय आं दहाय बर' बाइबेल पुरानाव नायदोंमोन गोगोम अन्थाइ होननानै बुंदों जोंनि पुराना गेदेर बाइबेलाव गोगोम अन्थाइ होननानै बुंदों पिटर बेनि ओंथियानो जाबाय गोगोम अन्थाइ दा नैबे
फोथायनायखौ बेस खालामनानै जिसुआ गावनि मण्डलीखौ फसंगोन होननानै बुंदों। जों बयबो मिथिगौ फोथायालाबा जों इसोरखौ खुसि खालामनो हाया होननानै जोंनि बाइबेला बुंदों। फोथायनायनि गेजेरजोंसो जों सोरगोआव थांनायनि लामाया दङ। फोथायनायनि गेजेरजोंसो जोंनि परित्राणा दङ। फोथायनायनि गेजेरजोंसो जोंहा इसोरखौ खुसि खालामनायनि लामाया दङ। बेखायनो जेब्ला जिसुआ पिटारखौ सोंदोंमोन बे समाव जिसुआ पिटारखौ बुंदोंमोन नोंनि फोथायनायनि सिमान लानायाव आंनि मण्डलीखौ फसंगोन। दिनै जोंनि बे मण्डलीया जिसु ख्रिस्टनि प्रमिस लानायखौ फोथायनानै इसोरनियाव बिदोंमोन आरो बे बिनायनि इसोरा नोंसोरनि नांगौखौ सुफुंबाय। नोंसोरनि नांगौखौ इसोरा सुफुंबाय। राइट टाइमाव इसोरा नोंसोरनो जगायनानै होबाय। जोङो जेब्ला गोदान लुनायनि मण्डलीखौ जोंनि निउ टेस्टामेन्टआव गुबुन गुबुन बाइबेल सारिफोराव नायो। इफिसियाननि लिरनाय 1:22 आरो 23 फोराव बुंदों मण्डली माने द बडी अफ क्राइस्ट, ख्रिस्टनि मोदोम होननानै इफिसियासआव बुंदों। गांसे तिमोथीनि 3:15 जेब्ला जोङो नायो मण्डलीखौहाय द हाउस अफ गड होनना बुंदों, इसोरनि न'। जेब्ला जों इफिसियासनि लिरनाय 2:19 निफ्राय 22 आरो गांसेनि पिटरनि 2:5 आव जेब्ला जों नायगोन बेयाव मण्डलीखौ मा बुंदों? द टेम्पल अफ गड, इसोरनि न', इसोरनि मन्दिर। जोंनि गोसोखौ इसोरनि मन्दिर होननानै बुंदों। कल'सियानि 3:13 आरो रेभेलेशन 1:9 जेब्ला जोङो नायो मण्डलीखौ बुंदों द किंडम अफ क्राइस्ट, ख्रिस्टनि रायजो। आरो जेब्ला जोङो गांस्निनि करन्थियानि कल'सियानि 11:2 नुजा जानायनि उननि सोलाय 6निफ्राय 9 आरो 21:2 जेब्ला जों नायो मण्डलीखौ बुंदों द ब्राइड अफ क्राइस्ट, ख्रिस्टनि हिन्जाव गोदानफोर। तारमाने जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै आजावनाय मानसिफोरनो इसोरा जोंनो बेबायदि गोबां स्टेटासफोरखौ होदों। स्टेटास द पजिशन, बिनि हिन्जाव गोदान जानो थाखाय, बिनि रायजो जानो थाखाय, बिनि न' इसोरनि मन्दिर जानो थाखाय, बिनि नखरनि मानसि जानो थाखाय आरो बिनि ख्रिस्टनि मोदोम जानो थाखाय बे मण्डलीखौ रेफार खालामनानै बुंनाय जादों। दिनै मण्डलीयालाय सोरथो? जों साफ्रोमबो ख्रिस्टखौ फोथायग्राफ्रानो गंफा गंफा जोनोम मोनो। बे मण्डलीखौ ख्रिस्टआ जिसु ख्रिस्टआ जों ख्रिस्टखौ फोथायनायाव बेस खालामनानै बे मण्डलीखौ स्थापन खालामनाय जाबाय। जेब्ला जोङो इसोरनि बे गासै मावनायफोरखौ नायो जों मोनसे बिसयखौ गोसोआव लानाया गाहाम। ख्रिस्टआ गावनि मण्डलीखौ स्थापन खालामनानै बियो आलाय आथानि खालामाखै। ख्रिस्टआ बेबायदि समाय लादों गावनि फसंनाय मण्डलीनि सायाव इसोर रैखाथि होगोनखौ जों मोननो हायो। गोजाम मुगायाव इसोरा गले गले गावनि मण्डलीखौ गावनि मानसिफोरखौ रैखाथि होबोनायखौ जों नुयो। गोबां जेंना जेंसिनि गेजेरावबो इसोरा बिसोरखौ दैदेनबोनायखौ जों नुनो मोनदों। इसोरा माब्लाबाबो इजराइल हारिफोरखौ बे नागाराखै। इजराइल हारिफोरनि जानानै बे दावहा नांदों। इजराइल हारिफोरनि जानानै बियो राजाफोरखौ फेजेनदों। इजराइल हारिफोरनि जानानै गोजा सागरखौ बे लामा बानायनानै थाबायहोदों। इजराइल हारिफोरनि जानानै बियो सान्दुं दिन दुंनाय समाव बियो जोमै होथेनानै साइक्लिं होदों। हरनि समाव अरनि खाम्फा जानानै थाबायहोदों। उखैनाय समाव सोरगोनिफ्राय माना गोग्लैना जाहोदों। दाउसेनफोरखौ थिनहरदों। दै गांनाय समाव अन्थाइफोरनिफ्राय दै गहोनानै दै लोंहोदों। बे इसोरा गावनि मन'नित खालामनाय मानसिफोरखौ बियो अमासि खालामाखै। गावनि दैखोनानै लाबोनायखौ बियो जोथोन लादों। जोंनि मण्डलीखौ जोंखौ बियो गावनि खालामनानै गावनि एस्टाब्लिश मण्डली जोंखौ फसंनानै बियो जोंखौ नागारनानै थाङा। मोनसे समाव जोंनि बे मण्डली गेदेर क्राइसिसआव थांदोंमोन। बे क्राइसिसखौ लानानै बिसोरो समाधान खालामनो गोब्राब जादोंमोन। बे समाव जोङो
बे टाइमाव बिथांमोननि दुखुआव जोङो दुखु जानो खाबु मोनदों बिथांमोननि निराशा जानायाव जों बिसोरनि खाथियाव फैनानै बिसोरजों जों रायज्लायनो खाबु मोनदों मोनसे दिनखौ आं गोसोखांबाय थायो जेब्ला जोङो बे थावनियाव फैनो नागिरदों जोंनि आइ पलिटिक नावखौ बारहोआखै बिराद गिदिर दै देरदों जोङो बेयाव फैनो गोनां दङ जों फैथारनांगौ जेरैखियाब्लाबो जोङो ओरै बारनो हायाखै नाव सलायाखै ओरैबायदि गिदिर बुरलुंबुथुर दै देरदों अखाबो हादों ओरै गिदिंनानै जों खोनाबाय जयपुरथिं नाव हगारदों जेब्ला जों बै आब्रामाव सफैयो जोंनि गारिया लाबोजासै बै आब्रामाव जोंनि गारिखौ दोननानै थाबायबोबाय जों ओरैबायदि अखाबो हादों दैयाबो गिदिर बै आब्रामनिफ्राय बे आब्रामसिम नावा खुनुरोखोम जावदों 6 जना 7 जन नाव जाग्राफोर दङ दैया ओरै आब्राम दखान खाथिजों ओरैबायदि गोथौ गोख्रै नावा उल्थाहां जायो जावले होनबाय नाव माथरफ्रा दैया बिराद गोख्रै जों रिस लानो हानाय नंलिया उल्थायोब्ला जोंनि दस गैया खिन्थु जोङो बेयाव फैथारनांगौ थाबायबोबाय जोङो बै आब्रामनिफ्राय अखा हादों बार बारदों एसे जों फैनानै खुनुरोखोम नावा जोंखौ लाबोबाय जेब्ला दै आब्राम जिंथिं सफैयो ओरैबायदि गोख्रै गांखौ जादों नावा गोदान जाबाय आरो बांगालफ्रा ओरैबायदि हजै खावजोब्बाय हजै खावनानै बिसोरो जांगाम बाज्रुमनानै नावखौ बिसोरो रैखाथि खालामनो नागिरबाय बेबायदि समनि गेजेरजोंहाय जोङो बे थावनियाव सफैदों आरो दिनै नोंथांनि महर मुस्रिखौ नुनानै आं बिराद गोजोनदों आङो more happy than you आङो जोबोद गोसोआव आनन्द मोनदों इसोरा नोंसोरखौ बेबायदि अलखदनिफ्राय नोंसोरखौ नागाराखै इसोरा प्लान दङ बे मण्डलीनि गेजेरजों इसोर गावनि महिमाखौ प्रकाश खालामनो गावनि अननायखौ मानसिफोरनो दिन्थिनो इजराइलारिफ्रा खस्थ'नि गेजेरजों थांदोंमोन इजराइलारिफ्रा निराशा जादोंमोन इसोरा बिसोरखौ नागाराखै बेबायदिनो बे मण्डलीखौ इसोरा नागाराखै नोंसोरखौ इसोरा नागाराखै मानोना God loves you so much इसोरा नोंसोरखौ जोबोद अनो इसोरनि दैदेननाया जोंनि बे मण्डलीयाव दङ बे मण्डलीनि गेजेरजों गुबुनफ्रा बोर मोननांगौ बे मण्डलीनि गेजेरजों इसोरा महिमा गोनां खालामजानांगौखाय इसोरा नोंसोरखौ नागारनानै थाङाखै दिनै इसोरा नोंसोरखौ बेबायदि गेरेमसा महराव लाबोफिनबाय and you need to grow now दा इसोरा नोंसोरखौ आरोबाव गोदान स्ट्रेंथजों आवगायनो बे लामाखौ होबाय बेखायनो 18 पनाव सेकेन्ड पार्टनाव जिसुआ पिटारखौ होनदों बे अन्थाइनि सायाव आं आंनि मण्डलीखौ फसंगोन सैताना बेखौ माब्लाबाबो फेजेननो हानाय नङा सैताना जोंनि मण्डलीखौ फेजेननो हानाय नङा हमजाग्राफोर सैताना जोंखौ आक्रमण खालामनो नाजागोन एटेक खालामनो नाजागोन बेयो हानाय नङा मानोना ख्रिस्ट'आनो मण्डलीनि खर' होननानै कल'सिनि 1:18 बुंदों बियो जोंनि खर' जानायखाय मण्डलीनि बिगोमा जानायखाय बियो जोंखौ जोथोन लागोन आरो मण्डलीया बिनि सिङाव थायैखाय ख्रिस्ट'आ मण्डलीखौ बेसेन होनानै बायबाय ख्रिस्ट'आ मण्डलीखौ बेसेन होनानै बायनायखाय बियो बे मण्डलीखौ अनो बियो बे मण्डलीखौ जोथोन लायो गांसेनि करिन्थियानि 6:20 बेबायदि लिरनाय दङ बियो नोंसोरखौ दाम होनानै बायबाय बेनिखायनो नोंसोरो गाव गावनि मोदोमफोरखौ इसोरनि महिमानि थाखाय बाहायदो जों इसोरजों अनजानायखौ मोनबाय बेनि थाखायनो जोङो जोंनि मोदोमफोरखौ इसोरनि महिमानि थाखाय बाहायनायखौ इसोरा लुबैयो जोंनि फार्स्ट इज पास थांनाया थांबाय सासे गेदेर मानसिया बेबायदि स्टेटमेन्ट बाहायदों yesterday has gone मैयानि दिना थांबाय today is at hand दिनैनि दिना जोंनि आखायाव दं tomorrow is uncertain गाबोननिखौ जों मिथिया मा जागोन मानोना जोंनि जिबनाव खफ' बायदि दं दिनैनि दिनानो जोंनि लागै मोजां दिन दिनैनि दिनानो इसोरनि लागै थांना थानायनि दिन दिनैनि दिनानो इसोरखौ अननायनि दिन दिनैनि दिनानो इसोरनि थाखाय मावनायनि दिन दिनैनि दिनानो इसोरखौ बाख्नायनायनि दिन बियो मण्डलीखौ बेसेन होनायखाय बियो मण्डलीखौ अनो बियो जोथोन लायो मण्डलीजों थाफायो जाफायो दुखु खस्थ'नि आसा समाव बियो थायो मण्डलीखौ बियो परामर्श होयो दैदेनो फोथायनाय खुलुमनायखौ बियो गोग्गोम जानायाव बियो जोंखौ लांबाय थायो आरो बियो जोंखौ हानाय बायदियै जोंखौ बियो
हास्थायो मानोना बिनि फिसाया गाव स्थापन खालामनाय मावनायखौ बे देरजानो लुबैयो आरो बे जोंखौ लुखांनो हास्थायो बेखायनो पिटरा एसिया माइनराव थानाय फोथायगिरिफोरनो थाखाय बे रादाबखौ हरदों गांसेनि पिटरनि 5 अध्याय 6निफ्राय 9आव बेबायदि लिरनाय दङ बेनिखायनो नोंसोरो इसोरनि बोलोग्रा आखाइनि सिङाव था नांगौ समाव बिसोरो नोंसोरखौ फोजोबगोन Verse 7 नोंसोरनि गासै दुखु दाहानि बिबानखौ बिनि सायाव हो मानोना बियो नोंसोरनि गासैखौ बानस'नो हायो 8 सिरि मोननानै था आरो साबधान जा मानोना नोंसोरनि बिसारो सैताना अख्राङाव सिंह बायदि सोरखौ अख्रेबनो मोनगोन होननानै नागिरबायो जोंखौ बियो अख्रेबनो नागिरो बियो जोंनि मोजांखौ नायनो बायो जोंनि खौसेथिखौ नायनो बायो जोंनि जौगानायखौ नायनो बायो जोंनि मोजां मावनायखौ नायनो बायो अनजाग्राफोर दिनै जोंनि गेजेराव दिनै दिन धोरोमया बारायलांनो हमदों जों इसोर फोथायगिरिफोरनि सायाव दिनै दिन मानसिफोरनि नोजोरा दिनै गाज्रि जाबोदों जोंनि उसुं खाथियावनो गोबां मानसिफ्रा दिनै जिसुखौ फोथायनायनिफ्राय उनफिननो गोनां जाबाय बिसोरखौ बाध्य खालामबाय जोंनि खाथि जायगायावनो आं मुंफोरखौ मख'नो सानाखै बेनिखायनो 9 पदआव बुंदों फोथायनायाव गोगोम जादों सैथोनि जेंनाजों गसंगोन जेब्ला जों फोथायनायाव गोगोम जागोन सैथोनि जेंना गसंगोन इसोरा जोंखौ लुखांलांगोन इसोरा जोंखौ दैदेनगोन जोंखौ बोलोगोरासिन खालामगोन आरो जोंखौ बियो अरायनो हेफाजाब खालामगोन गावनि महिमानि थाखाय बियो जोंखौ दैदेननांगोन आरो जोंनि इसोरनि हास्थायनायखौ जोंनि जिबनाव मावफुंनो हागोन फोजोबनायाव बेनिखायनो फै जोङो फोथायनायाव गोगोम जानानै सैथोनि जेंना गसंगोन जोंनि उइक पार्टखौ जोङो बुजिदोंनि जोंनि बबे एरियायाव जोङो दुर्बल जानानै दं बेखौ जोङो नायदोंनि अब्राहाम बादि जोङो फोथायनायाव गोगोम जादोंनि आरो इसोरनि बिथोनखौ मानिग्रा जानि अब्राहाम बादि सासे बिश्वासी व्यक्तिया जेनेरेशनखौ बोरगोनां खालामनो हादोंब्ला जोंनि बेसरबारि बेप्टिस्ट मण्डलिया गोबां धोरोमनिया मानसिफोर दङ जोंनि इच्छा जानानै इसोरनि बिथोनखौ मानिनानै जों आवगायनायजों गोबां मानसिफोरनि जिबनाव जों आशीर्बाद लाबोनो हागोन जिसुआ जोंनि फोथायनायनि सायाव मण्डलिखौ फसंनायखाय बे दा बियो जोंनि जिबनाव देरनाय आरो बिथाइ थायनायखौ बियो लुबैगासिनो दं जोङो दा बिथाइ थायनायनि सम जाबाय दा जोङो मानसिफोरनो साया होनायनि सम जाबाय जोंनि मण्डलिया 60 बोसोर जाबाय दा इसोरनि अननायाव जों आवगायबाय बेखायनो निराशा दाजासै सिगांनि समफोरा थांबाय गोदान गिर्जा इसोरा जोंनो होबाय with new strength जों आवगायनि आं बेहायबो गोजोनपुरि बेप्टिस्ट फेल'शिपआव नुदोंमोन जोंनि काउन्सिलाव 5 बोसोरनि सिगां जैथुन होननाय मण्डलिया दैखर गरसे खुरनाय एप्लिकेसन होफैदों बे जैथुन मण्डलिया बेसोर दैखर गरसेबो खुरना लानो हाया दुखिया मण्डलि 18 न'खरना 20 न'खर दं बिसिनावहाय जों बेंटल गिर्जाखौ खावलायदों बेंटल गिर्जाया बिसोरनो दैखर गरसे खुरनानै होदों बियो एकदम हाजो जिङाव थानाय फरेस्ट एरियायावहाय थानाय मोनसे गिर्जा दैखर गरसे खुरनानै होखांनायनि उनाव बोसोरनि उनाव बिसोर जानाय बुंबाय जोंनो जेब्ला जोङो दै लोंनो जों दैखर खुरनो हायाखैमोन मोनसे मण्डलिया जोंखौ हेफाजाब खालामनानै जोंखौहाय बे लेभेलाव जोङो हेफाजाब खालामनो हादोंब्ला जों बर'नि थाखाय जों मा मावनो हागौ जोंबो सासे फुल स्पन्सर बानायसै जैथुन बायदि खना गामि हाजो खना फरेस्ट एरिया साख्रि मावनाय गैया बिसिनाव साख्रि मावनायखौ बाद होदो लामा इटानिबो गैया हादानखौथ' जों मिथिखागौ दा बिसिनाव 20 न'खरल' दङ दिनैसिमबो बिसोर 20 न'खर बे मण्डलिया फुल स्पन्सर बानायनाय दिनै बिसोर बांदोंसो बांदोंमोन गय बागानफ्रा ग्लोब ग्लोब जाबोगासिनो दङ गायगासिनो फिथाइ थायाखै बिसोर बुंदों गया फिथाइ थायोब्ला 2027 जों सासे लाबावो 20 न'खर दैखर गरसे खुरनो हायाखैमोन बिसोर थांनाय बोसोरनि एसे सिगां थांनाय बोसोरनि सिगाङाव बिसोर आंखौ बाइबल स्टाडि होनो लिंहरदों
आं बिसोरखौ इनकारेज होबावदों दिनै जों हायाव ख्रिस्टियान रिपर्ट फेल'शिपआ जोंखौ हेफाजाब खालामबाय दा जोंनि रेसपन्सिबिलिटि जाबाय जोङो बेखायनो बाइबेलाव बुंदों नाजावनायनिख्रुइ दा होनायाव बोर दङ जोङो बोर मोनबाय now let us try to help others गुबुन जोंनि गोबां मिशनफोर दिनै बेबायदि नोंसोरबायदि गेजेराव गैया जोङो आं मैया दाखालि सिलिगुरियाव मैयानि सिगां सिलिगुरियाव जेब्ला दङमोन सुनिबार खालि मिशन डिपार्टमेन्टआ आंनो दुखु खोन्थादों सारले आं बिराद गोसोआव दुखु मोनसै इभेन्जेलिस्टफ्रा बिहरो बिदि नांसिगौ बिदि नांगौ जों मावनानै होनो हाया गोसोआव दुखु मोनो ओरैबो बिहरो जोंहा रिसर्स गैया गोबां फिल्डफ्राव दिनै जोंनि मावग्राफ्रा खस्थ' थायो इसोरा नोंसोरखौ बोर होबाय दे निउ स्ट्रेंथ जों आवगायगोननि निउ एबिलिटि जों आवगायगोननि इसोरा नोंसोरखौ बोर होखाबाय नोंसोरनि गाबनायखौ इसोरा खोनासंखाबाय नोंसोरखौ इसोरा बोखांबाय बेखौ बावनानै दाथोंसै दिनैनि दिनखौ बावनानै दाथोंसै दिनैनि दिनखौ गोसोआव लादो आरो जोंनि मण्डलीनि गेजेरजों इसोरा मा मावनो हास्थायदों बेखौ जों नागिरदोंनि मानोना इसोरा जोंनि मण्डलीफोरखौ लानानै गेदेर थांखि दङ जोंनि मण्डलीफोरनि गेजेरजों इसोरा गावनि मिशन खामानिखौ मावफुंनो हास्थायनाय दङ मानोना मानसिफ्रा थैदों आरो मावफुंगासिनो दङ जोंनि आसामाव 3.7 crore मानसि दङ दिनै जोंनि आसामाव दिनै 3.7% खृष्टियान सानसेयाव अलमोस्ट 600 सो मानसि आसामाव थैयो बे मानसिफ्रा थैदों आरो मुलुगाव थांदों बे मानसिफोरनि पापनि जानायखौ सोर लादों बेखायनो दिनैनि दिननि गेजेरजों आं बयखौबो थुलुंगा होदों जेसेबांनाखि बेयाव सफैबाय जोङो गावखौ जों दुखिया होननानै साननो नाङा आं दाखालिबो बुंदों बरपेटा एरिया जों दुखिया मण्डल एरिया नङा सोर बुंदों जोंनि बरपेटा एरिया दुखिया एरिया आंनि बिखुनजोआ बुंबाय थायो दुखिया सोरनो जायहा आखाइ गैया आथिं गैया जायहा मेगन गैया बे मानसिसो दुखिया जों इसोरनि मानसिफ्रा जों दुखिया नङा इसोरा जोंनो मेगन थाइनै होदों नायनो आखाइ होदों आथिं होदों जों दुखिया नङा अनजाग्राफोर जों मावै दाङै मोनजागासिनो दं आरो जों इसोरनि थाखाय जों होगासिनो दं जों होलांबाय थागोन आरो होनि सोरबा होनो दिगदार मोनदोंब्ला जों होनि इसोरा नोंनि जिबनाव नोंनि नखराव बांसिन आशीर्बाद लाबोगोन बे आशीर्बादखौ नोंथाङा सोंदों जोंनि मण्डलीनि ट्रेजारार दं बेवहाय जिरायनानै मैयानि सिगां आं बिजों रायज्लायदोंमोन सुनिबाराव जेब्ला आं फन हरदोंमोन बियो बुंदों आदै आंनो इसोरनो बेबायदि होनो समाय लादोंमोन आं इसोरनो जेरैबायदि होदों इसोरा आंनो बांसिनै बोर होबाय इसोरा मावनो हायि जेबो गैया इसोरा जोंनि नखराव जोंनि मण्डलीयाव बोर होनो हायो बेखायनो we great faith जिसुआ बिजोंखौ बुंदों बे अन्थाइनि सायाव आंनि मण्डलीखौ फसंगोन बे फसंनाय मण्डलीखौ सैताना धंस खालामनो हाया दिनै बे गेदेर फोथायनायखौ लानानै जों आवगायदोंनि मानोना जिसुआ गोख्रैनो फैसिगौ होननानै जों मिथियो जोंनि मावनाय बायदि जों सानसे बान्थाखौ जों मोनथारो बे गेदेर फोथायनायखौ जों लानानै जिसुनि फैनायखौ नेदोंनि आरो जों मेङा जासे जों मावबाय थादोंनि आफा इसोरा बे मण्डलीनि सायाव बोर होथोंसै आरो बे मण्डलीनि गेजेरजों इसोरा गेदेर आशीर्बाद लाबोथोंसै बे मण्डलीया बोरनि मण्डली जाथोंसै बे मण्डलीया मानसिफोरखौ आश्रय होनो हानाय मण्डली जाथोंसै बे मण्डलीनिफ्राय गोबां इसोरखौ अनग्रा मोजां गेदेर गोलाव मानसिफोर बुजिबाय थाथोंसै आरो उन जेनेरेसनखौ इसोरा बोर होनानै लुखांबाय थाथोंसै जाहाथे बे मण्डलीया जोंनाय बाथि बायदि जाबाय थानो हाथोंसै आफा इसोरा बे इसोरनि रावनि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों हामबायसै आमेन